जोङो थांगासिनो दं सरलपारा नंगौ नामा सरलपारा डाइरेक्ट मेन पइन्टआवसो देखायनोसै ओमफ्राय वेलकाम टु Pani Soralpara. Soralpara. लोगोफोर जों दा थांगासिनो दं सरलपारा जों हाबबोबायानो हाबै जों गेजेर नांफैबाय हाग्रा गेजेर फैगासिनो दङ जायगायाबो एसे गिथावना बायदिसो जायगाफोराबो बेयावनो मोसा मैदेर ओंखारगासिनो थायोनो जुनारफोरा गेजेर ओंखारबाय थाखायोनो एसे गिथावनानै जायगायाबो जि हाग्रा दुजुबनाय बेथिं जाहैबाय रायमना नेशनेल पार्कआ बेथिं जाहैबाय गोलैयो लामानि आरो लामानि बे राइट साइडआ जाहैबाय मानास ना मानास नेशनेल नै बिथिं गोलैहैनो लोगोफोर नायदो बे लामाया गेजेराव लामानि लेफ्ट साइडआव रायमना आरो राइट साइडआव मानास जों दा बिनि गेजेर थांगासिनो दङ सरलपारायावहा थांदों बे हाग्रा गेजेर आंथ' गिनायबो मोनदों एसे मैदेरबो ओंखारगासिनो थायोनो दा साननैसोनो मैदेर ओंखारगासिनो दङनो बे लामायाव मोजाङै थां होनना खोन्थाहरदो खाथि खालानि मानसिफोरा नायदो हाग्रायानो जोबा फैगासिनो दङ जों न'बो गैखाया न' गैया बिफां लाइफां नेचारेल हाग्रायालाय गारि गुराबो नुनो थाङा न' बांबो नुनो थाङा दखान लामा जेबो गैया लोगोफोर हाग्रा थांगासिनो दङ जोङो नै नाय एसेबा गोजान थांगासिनो दं हाग्रा गेजेर नाय हाग्रा थांगासिनो दङ गाना बन्द खालामनांगौमोन मा मोनाखै मोनसिगोनसो मा ओहो बिफां गेदेर बिफां जि समायना नायदो रिल्स मोनसे लोगोफोर फैयै जों फाइनेलि सरलपारा सफैबाय नै जों दा सफैथारबाय जायगायाव नायलांबाय थादो लोगोफोर नै हौवाबाथा जाया ना हो 200 माथो एखमबा लायो मा भुटान नै बे पाहारफोरखौ नायदो समायना जेथिंबो समायना लोगोफोर फैनानै बिराद मोजां मोनदों बिराद माने बोरै फोरमायनो ओरैबायदि मोजां मोनदोंना फैनानै नायनानैबो जि समायना जायगाया नै नायदो पाहारफोरखौ नायलांदो सरलपारायाव अन्थाइ औ ओइलाय भुटान बेथिं भुटान बेथिंजाय भुटान बेथिंजाय इन्डिया गेजेराव जि स्पिड बोहैदों नुवाखै दैजों खेला नङा बोहैदों नुवाखै नाय दै लोगोफोर सरलपारायाव मोनफैबाय आं नायदो बेसे गिदिंफैदों आं नायदो लोगोफोर पाहार दै बिथिं नै दै बोहैगासिनो दं नायदो गोबां मानसिफोरा बेरायनो फैदों वाव नायदो दैयाव नै सरलपारानि दै नै
Bahar jing jing day jing jing này. Hari Mende Sorolpara फैनानै बिराद मोजां ना? जोबोद मोजां। हाग्रा जिं जिं हाग्रा गेजेर गेजेर गि गि फैयै फैयै जों सफैबाय नै। दा जों दङ दै गेजेराव दङ दे लोगोफोरजों नै दै गेजेरावसो दं नाय। दै गेजेराव अन्थायाव गसंना दं नोंजै। अन्थायाव गसंना दं। बिथिंजाय आंनि हासबेन्ड दं, बिथिं अनुज दं, आं दं नै। दै गेजेराव मादार बिथिं फंबाय, अनुज, हासबेन्ड, जिष्णु गासैबो सरलपारा नायनो फैबाय जोङो लोगोफोर। नै नै नाय दैया जि स्पिडआव बोहैदो नै दैया। दुनु जिष्णु नाय नाय थिनाय वा नाय Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.